खुलुमबाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो सावरायगोन दि नोंथांमोन गोबांथारानो थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दासान्दि ससियेल मिडियायाव बयजोंबो सिनायजानाय इउटिउबार बिथां एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड लोगोसेनो भूमिका मुसाहारि बिथांमोननि गोबां गरम खौरां भाइरेल जागासिनो दङ आरोना बिनिनो सायाव एसे सावरायगोन आशा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आरो भूमिका बिथांमोननि भाइरेला बोरै जाखो होननानै बुङोब्ला मोनसे फट'निफ्राय आरोना मानोना सासे हिनजाव गोनांखाया जुदि गुबुन सिख्लाजों बेबो लोंनाय जानाय जायगायाव जौ लोंनाय जायगायाव लोगो हमलायनानै फट' लानाय आरो बेनि उन सिगाङावबा मा जाबावखो लोंनायनि थाबजों बेफोरखौ नुयोब्ला जायबाबो गावनि असे बिसिया दुखु मोनगोन एबा रागा जोंखागोन नङा होमबा जानो हागौ बेफोरखौ नुनानै बिथां एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि बिसिया फट'खौ फेसबुकआव रागाजों आपल'ड खालामनानै होबाय बेनि उनावहाय जानो हागौ भूमिकाया बेखौ नुदों बेनिफ्राय बिथाङा एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि वाइफखौसो उल्टाहाय रायहरबाय बिथाङा सिमान जायासै आरोना गावसोर माबायदिहाय फट' लालायदोंमोन बेखौ सिमान जायालासिनो गावहासो गोबां रायहरबाय नाथाय दाया सोरनि बेवहायनो हमनानै मोनो बिथाङा गुबुन सेंग्राफोरजों मानो थाखाय जौ लोंनाय जायगायाव लोंफालाबायनांगौ बिथां भूमिकाया मा बुंनानै रायहरदों जानो हागौ नोंथांमोना ससियेल मिडियायावनो नुखाजोब्बाय बेनि उनाव जानो हागौ एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि वाइफआबो रागाजों गावनि जोनोमगिरि न'आव थांनानै थाहैबाय जानांगौ बेनिखायनो दायो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ हिनजावखौ मा बुंनानै रायहरखो मोनसे भइस रेकर्ड जानो हागौ नोंथांमोन गोबाङा खोनादों आरो खायसेया खोनायाखै जानांगौ नोंथांमोना ससे खोनासंनानै नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो गोसोनाय गैया नामा ना गोसोनाय गैया खृष्टानजों उन्दुहैनाया सौखि सिङाव हाबलायनायामोन बिमाजों नायफैजानो लाजियाखै आंनाव खुनु फैनाङा नोङो दिनैनिफ्राय हिनजाव गैला ना साना लादों आंखौ मिथिबाय रायजोफोर खुनु हिनजावजों लिंक गैला दिनैनिफ्राय हिनजावखौनो दिनै आं फुरा डाइभर्स होबाय आरो ना खुनु आं हिनजावजों लिंक गैला दिनैनिफ्राय बेबो आंनि न'आव दाफैदों आंबो बिनि न'आव आंथ' थांखाया बिसिनि न' बे आलादा खोथा जिखुनु आंखौ दिनैनिफ्राय हिनजाव गैया होनना साना लादो गासिबो आरो ना रायजो राजाफोर लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनानानै हमदां मोनखाबाय आंनि बायदिब्ला बिथां एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आरो भूमिका बिथांमोननियासो एसे गोरोन्थि जादों दायो एसे भाइरेल जाबाय थानायजों लोगोसे गरम जादों जानांगौ एसे गुसु मेलेमजों साननानै नायोब्ला गाहाम जायो होननानै आंनिफ्राय बुंहरनाय थाबाय आरोना एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनिसिम नोंथाङा साना हसियानो बेफोरबायदि निजेनि आंगो बिसिखौ दानो गारनो नाङा नोंथांमोना गासिबो रायलायनायनि गेजेरजों समाधान खालामनानै लाब्लानो जाबाय आंनिफ्राय बेखौनो बुंहरनाय थाबाय लोगोसेनो दिनैनि बे सुंद' भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार लोगोसेनो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसेनो नायगिरि नोंथांमोननि बायदिब्ला माबाफोर बुंहरनो गोसो दंब्ला कमेन्टआव खिन्थाहरब्लानो जाबाय।